दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जे 1000 बर' बिजोंनि गुदि फरायसालियाव फोरोंगिरि थिसननाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोंनि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय थामहिनबा उदालगुरि जिल्ला एबसुनि सिङाव थानाय खैराबारि दखरानि बेन्दोङाव थानाय उमानन्द गुदि फरायसालि, बे गुदि फरायसालियाव जिहेतु सासेल' फोरोंगिरि जानानै दङ, बेखायनो बेयावहाय दखरा एबसुनि बानजायनायावहाय सासे फोरोंगिरि थिसननाय जायो। आरो जों मिथिनायाव बे फरायसालिया 2008 मायथाइयावनो मोनसे आदर्श एबा मडेल स्कुल हिसाबै फोसावजादोंमोन। थेवब्लाबो दुखुनि बाथ्रा, बेयाव सासेल' फोरोंगिरिया दिनै फोरोंगिरि महरै खामानि मावगासिनो दङ। आरो बेयावहाय गासै जों मिथिनानै मोनबाय 53सा फरायसाया बेयावहाय फरायबाय थादों। आरो बे 53सा फरायसाखौ सासे फोरोंगिरिया फोरोंनाया असम्भब एबा सम्भब नङा। जिहेथु मोनफ्रोमबो थाखोआव खमैबो 4-5 साबजेक्ट थायो आरो मोनबा क्लासाव गासै 20निबो बारा साबजेक्ट जायो। बे हिसाबै सासे फोरोंगिरिया मालाबाबो जोंनि नैबे जि फरायफुनाय फरायसुला फरायसुलिफोर बिथांमोननो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव मालाबाबो थोजासे नङा। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे फोरोंगिरि जेरावनोखि जिर' टिचार, जेरावनोखि सिंगोल टिचार, बेयावहाय फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिखौ लादों। आरो गासै जोङो 1000 फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिखौ लादों। बिदिनो जोंनि जिल्लानि सिङावबो दिनै गासै 3 गुदि फरायसालियाव फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिया जादों। जों मिजिंथिदों जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन मिशन मोनसे फोसावनानै खामानि मावदों। बिनिनो मोनसे नैबेबो मोनसे एजेन्डा। आरो फैबाय थानाय समावबो जोङो खामानि मावलांगोन सोलोंथाइ बिथिंखौ लानानै। आरो आं मोनसे रायजो राजा बा जोंनि समाज दैदेनगिरि बा समाजनि मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायनो नागिरदों जे जोंनि जि मिशन बा मावथांखि, बे मावथांखिखौ मोगथां महर होनायाव नोंथांमोननि रायजो राजा बे मेलेमजिबि नोंथांमोननिबो हाजासे मददखौ नांगोन। अब्लासो जोंनि जि बिजों, बे बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनो हागोन। जोंनि बर' बिजोंनि फरायसालियाव जुदि फरायसायानो गैयाब्ला लासैनो बे फरायसालिया गोमोरलांगोन। आरो जोंनि बर' बिजोंनि फरायसालिया गोमोरलाङोब्ला जोंनि रावा गोमालांगोन। आरो जोंनि रावा गोमालाङोब्ला बर' हारिया बे बुहुमाव गोमोरलांगोन। बेखायनो जोंनि बिजोंखौ जों फोथांना लाखिनायनि थाखाय जों साफ्रोमनिबो बिबान दङ। आरो गोबाङानो खोमसि फोथायो जे बर' बिजोङाव फरायोब्ला जोंनि माहारिनि बा जोंनि फंबाय बिनानाव फरायसुला फरायसुलिफ्रा गोग्गो सोलोंथाइखौ मोना। आरो जोंनि जि बर' बिजोङाव फरायोब्लालायनो डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, अफिसार जानो हाया, बेबायदि गोथे साननायाव गोबाङावनो गोग्लैनानै दङ। दा जों दाथियै बुंनो हायो बर' बिजों फरायनानैबो गोबां IAS, IPS अफिसार, गोबां डक्टर जों मोननो हादों। नैबे जि गुदि फरायसालि उमानन्द गुदि फरायसालि LP स्कुलाव फरायनानैनो बे गामिनि सासे फरायसुलिया दिनैनि थारिखआव डक्टर साख्रि मावनानै दङ। जेरै बिथां फानजामुथि बर', बिथाङाबो बे बर' मिडियामाव स्कुलाव बे गामिनि बे जि उमानन्द गुदि फरायसालियाव फरायनानैनो बिथाङा डक्टरखौ जानो हाबाय। बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। आरो नोंथांमोना खोनादों APSC बायदि आनजादखौ उथ्रिसारनानै जेरै ACS अफिसार बायदि बा APSC आनजाद बायदि क्लियार खालामनानै माखासे अफिसार, आसामनि गिदिर गिदिर साख्रि मावनाय जोंनि नोजोराव दङ। जेरै चरन नार्जारिमोन बायदि जों माखासे बिदिन्थि लानो हायो। बेखायनो आं खावलायगोन रायजो राजा, दिथागिरि नोंथांमोन, गारजेन नोंथांमोन, बर' बिजोङाव फरायोब्ला जोंनि गथ' गथायफ्रा मालाबाबो फेलार जाया, फेलें जाया। आरो जोंनि जि लक्ष्य, जुदि थांखिया जुदि गिदिरब्ला, जोंनि जुदि बिमा बिफानि सायाव जुदि फोथायनाय दङब्ला, गारजेनफ्रा जुदि फोथायनाय थायोब्ला, निस्सय बर' बिजों फरायनानैबो मोजां मानसि जानो हायो। थेंक इउ। आफादनि मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसनजों लोब्बा लाखिनानै मिरुजोंनो फोसावजानाय सिंगोल आरो जिर' टिचारनि LP स्कुलफ्राव फोरोंगिरि थिसननाय हाबाफारि, बेखौ जोङो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै खैराबारि हालामनि बेन्दोङाव गोग्लैनाय उमानन्द गुदि फरायसालियाव जोङो लादों। दिनै बे हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसार जाबाय। दिनैनि हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि बाबुल बर' सार बिथाङा फैदोंमोन। आरो बिथाङा फैनायनि गेजेरजों गोबां बेसेन गोसा बिबुंथिखौ होलांदों। आरो लोगोसे खैराबारि हालामाव बे फरायसालिनि अनगायैबो गासै गं 16 खान फरायसालियाव सिंगोल टिचार जानानै दङ। दा बैफोर सिंगोल टिचार थानाय फरायसालिफ्रावबो जोङो दखराया जेसेबांखिनिखौ हायो बेखौ जोङो फोरोंगिरि थिसननो नाजागोन। लोगोसे आरोबाव माखासे फरायसालिनिफ्रायबो
जायफ्रानोखि एमइ स्कुल जायफ्रानोखि हाइ स्कुल बिथांमोननि फोरोंगिरिफ्राबो जोंखौ खावलायहरदों जे जोंनि फरायसालियावबो खायसे खायसे साबजेक्टआव लांदां जानानै दङ, नोंथांमोना हायोबा जोंखौबो हेफाजाब खालाम, बे खोथाखौ फोरमायहरदों। नाथाय जोंनि मिसना दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनाय बायदियैब्ला बे एल पि स्कुलनि थाखायसोमोन। थेवब्लाबो जोङो हानायखिनिखौ गुबुन गुबुन फरायसालिफोरनि थाखायबो जोङो नाजागोन। लोगोसे जोङो बे हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां मावफुंलांगोन होननानै बे समाव फोरमायबाय। गोजोन्थों।